Hi, hello, welcome back to my YouTube channel. Suno muno gulu pule cupu cupu to nongtamun ko tini kita nungsi video bahana bahana tapi nongtamun aja tadi ini video kena interested belum nailang nasikan. To video bila tadi ini video ang jagai tadi. Dini video apa je para khas nonga mana jebur korong kaini besan esa video kalam nene esi bana janan dong ara. To sana sini paudu bana ang ese komedi video labuna nasa sini ara. Korong thar kaini video kalam nene bayar. To बिदिब्ला दिनैनि मेन टपिकआव फैदिनोसै गोबां मानसिफ्रा दासिमबो भिडिअखौ नायो ओमफ्राय साबस्क्राइब खालामाखैना साबस्क्राइब खालामनानै ला आरो सोरबा जे बुङोना मा होनो भिडिअखौ नायो ओमफ्राय नोंसोर भिडिअखौ साबस्क्राइब खालामो जोबोर साबस्क्राइब खालामनानै होबाय थायो जों जोबोर गानै गाथाम गाब्रै साबस्क्राइब खालामनानै होबाय थायो जों खालामबाय था बिदि बुङोना नङा बेयो नोंसोरनि भुल मानोना नोंसोर साबस्क्राइब खालामनानै जे आरो खनसेबो साबस्क्राइब खालामोब्ला बियो आनसाबस्क्राइबसो जागोन मानोना साबस्क्राइबखौ सासे मोनसे जिमेलजों मोनसेल' साबस्क्राइब खालामनो हायो मोननै मोनथाम खनले खनथाम थुब्लाबो बे साबस्क्राइब खालामनाय जाया आरो मोनसे मबाइलजों बा मोनसे जिमेलजों नों माबा मोनसेल' साबस्क्राइब खालामनो हागोन नोंहा जुदि मोनथाम मोनब्रै बेबायदि जिमेल थायोब्ला बेफोर जिमेलजोंसो मोनथाम मोनब्रै बिदि साबस्क्राइब खालामनाय जागोन आरो नों खनले साबस्क्राइब खालामबाय थाब्ला बि जानाय नङा आनसाबस्क्राइबसो जागोन आरो सोरबा भिडिअआ सहैया माया होननानै बिदि बुङोना खनले बुंगासिनो दं साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव मोनसे बेल ओंखारगोन बे बेल आइकनाव ओमफ्राय बेयाव थुनानै होनांगौ बेयाव अल ओंखारो अलाव थुनानै लाब्लासो होमबा आं जेब्लानोखि आं भिडिअ होगोन ना होमब्लानो बेयाव नोंसोरनिसिम सहैगोन आरो भिडिअआ जेनेबा आं दा होबाय दा होखांनाय लोगो लोगोनो नोंनियाव नों जुदि नायोब्ला बेयाव नटिफिकेसना सहैगोन आरो बे जाखांनानै थायोना साबस्क्राइब खालामनायनि जायखौ साबस्क्राइब खालामदों बेनि भिडिअआ थाबनो नुजानानै थाहैगोन आरो सायावनो बेनिखायनो साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव नटिफिकेसनखौ अलाव सेरना लानांगौ होमबानो थाबनो जेनेबा आं भिडिअ होब्ला थाबनो नुहैगोन आरो मा आरो सोरबा सानो साबस्क्राइब खालामनानैलाय मा जानो आरो साबस्क्राइबखौनो मोनथिबावासो सोरबा दाबोसिमबो मा साबस्क्राइब खालामनो होननानै बुङोना ओमफ्राय सोरबा मिथिबावासो दाबो साबस्क्राइब माने माबा जाजानो माबा थाजानो गियो साबस्क्राइब हारे भाई साबस्क्राइब खालामब्ला जेबो जाया नों एसे हेल्पसो खालामनाय जायो ना फैसा नांगौ ना थाखा नांगौ सासे साबस्क्राइब खालामनायावलाय मा थाङो साबस्क्राइब खालामनानै एसे जौगानायाव हेफाजाबसो होनाय जायो सोरबाबा सानो गैया बेयावनो साबस्क्राइब खालामब्ला गोबां फैसा खामायगोन बिदि सानो आरो मा ओंखायनो एसे हिंसाजों माबा सोरबा ना साबस्क्राइब खालामा एसे गोजौ लेभेलाव थांजानो गियो आरो ओंखायनो साबस्क्राइब खालामनायखौनो साबस्क्राइब खालामनाङा बिदि साननानै थायो आरो मा साहारे भाई सासे सानै नोंसोरो जुदि साबस्क्राइब खालामाब्ला बोरै जानो गावजों गावनो जुदि हेफाजाब होलायाबा ओंखायनो बुंबाय आरो आं सबबो एसे हेल्प खालामलायदो आरो ओमफ्राय बे साबस्क्राइब बाटोनाव सेरबाबो जेबो जाया मानोना नों बे साबस्क्राइब खालामब्लासो भिडिअखौ जेनेबा नों थाबनो नुनो हागोन आरो मा जेनेबा सासे मानसिनि नों हमना लाबाय सासे मानसिनि बे भिडिअखौ साबस्क्राइब खालामबाय आरो बेनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव नों जुदि बेखौ अलाव सेरना लाब्ला बे भिडिअआ नों जाय मानसिनि साबस्क्राइब खालामदों जेखौ नों मोजां मोनो आरो जायनि मानसिनि नों भिडिअखौ नायनो लुबैदों बे मानसिनि भिडिअखौ जुदि नों साबस्क्राइब खालामना लायोब्ला अलाव थुना लायोब्ला जेनेबा थाबनो नों नटिफिकेसनखौ मोनगोन आरो मा जेन भिडिअखौ आपल'ड खालामनायनि दसेनि उनावनो नोंनियाव बे माबाया सहैगोन आरो नटिफिकेसना नों होननानै बिदि आरो दा बेनो आरो जेन गासैबो जेन जायफोरा जुदि साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय एसे अननायजों दा बिदिब्ला मोनसे आरो आंनि मोनसे मोजां आरो नोंसोरो आंनाव सोरबा माबा खुंबाय थायोना एसे हेल्प खालामनो थाखाय आंखौबो नोंसोरनि मोजां आंबो जेसे हायो नोंसोरनाव बुंगोन ओमफ्राय नोंसोरबो आंनाव एसे अननाय दिन्थिदो आरो अननाय जासिदो एसे थ' बिदिब्ला आंनियाव बेयाव मोनसे स्क्रिनाव आं होना दोनगोन बे स्क्रिनाव नुदोंना स्क्रिनाव नुनायाव जइन बाटन बे गासैबो इउटुबारा जानला मोनला मोना दे बेखौ एसे सेटिंआव मिलिनांगौ आरो मा साबस्क्राइबारफ्रा एसे ग्रेन्ड जानांगौ एसे 2000 बिदि जानांगौ आरो 2000 3000 बेबायदि जानांगौ होमबानो बेखौ जइन बाटनखौ मोनो आरो थ' बेखौबो एप्लाइ खालामनांगौ ओमफ्राय गासिबो मोना बेखौ जेनेबा नों जुदि कपिराइट क्लाइम थाद्रायो बेफोर बेबायदि इउटुबफ्रा जानला मोनला मोना आरो
ओंखायनो गासिबो इउटुबारफ्रा मोना जेनेबा बिसोरो नायो खोमा एसे रिभिउ खालामो खोमा माबो चेनेलाव होनांगौ माबे चेनेलाव होनाङा बिदिनो ओमफ्राय आंबो मोन्दों आरो बिखौ चेनेलनिफ्राय बे जइन बोटोनाव नोंसोर मेम्बारशिप जानो हागोन आरो मा जेनेबा आंनाव जे माबा सोंबाय थायोना नोंसोरो आंबो एसे हेल्प खालामनो हागोन नोंथांमोना जुदि आंखौ सापर्ट खालामोब्ला बे जइन बोटोना जाबाय बेयाव नों जइन जागोन ना बे जइन बोटोनाव सेरनानै जइन जानांगोन आं जे मेम्बारशिपआव आरो बे मेम्बारशिप जानायाव आं बेयाव होदोंना बेयाव जेसेबां ओंखारदों आरो बेसेबां मेम्बारशिप जानायाव 1 मान्थआवसो बेखिनि थांगोन 200 थांबावासो आंनाव जुदि नोंसोर हेल्प खालामोब्ला एसेब्लाबोथ' नोंसोरबो आंबो हेल्प खालामनो हागोन नोंसोरखौ बा नोंसोरबो जुदि आंनाव एसे अननाय जासिनो लुबैयोब्ला जेन सोरबा मेम्बारशिप जानो लुबैयोब्ला आंजों आरो आंनि इउटुब चेनेलाव थ' बिदिब्ला आंबो माबा सोंहरब्ला आंबो थाबनो नोंसोरनो बुंनो एसे गोहो मोनगोन आरो बेबो आंनि मेम्बारशिप माबा रोङाब्ला आंबो नोंसोरनो बुंनानै होनो हागोन आरो मा आं जेसेबांसिनि दा इउटुबाव जेसेबांसिनि नलेज मोनबाय बेखिनिखौ आंनो नोंथांमोननो मेम्बारशिपआव थाबा एसेब्लाबो आं बुंनानै होगोन मा नोंसोरबो आंनाव मेम्बारशिप जानानै एसे हेल्प खालामलायदो आरो मा दा बेखिनियानो नोंथांमोना बेयाव बिदिनो आपग्रेड जालांबाय थानो हागोन आरो मेम्बारशिप जानानै थ' खम लाखिदों आङो 200 नांबावासो बेखिनिल' एसेल' लाखिदों आं मेम्बारशिपआव बारा 200 नङा ओंखायनो नोंथांमोना जुदि एसे हेल्प खालामनानै जइन जायो ओमफ्राय आंनिफ्राय आं जाखिनि मिथियो नोंथांमोननो शेयार खालामगोन थ' बेखिनियानोमोन बे जइन बोटोनाव नोंथांमोना जुदि जइन जानानै आंजों सापर्ट जेसेबां हायो आंबो नोंथांमोननो एसे खोन्थानो हागोन मा आं जेखिनि रोङो आरो रोंनायखौसो बुंगोन आं ओमफ्राय नोंथांमोना बिदिनो आरो सापर्ट खालामलांबाय था आरो एसे शेयार खालामनानै थ' बेखिनियानो गोजोन्थों बिदिब्ला दिनै भिडिअ बेखिनियानोसै